हेलौ जा थांनो ओंखारलायबाय नै ज' ओंखारनानै बेकग्राउन्डआ बिराद मेसि मोजां दिननो सानबाबो जायालै गथ'फोरनाबो नैलाय साथिया आरो नै गोदोरसिना नायनो बाबा नायनो खोनसेया नै नायनोखौ सान्दुंआ मोदानदो मोदानदोलै सान्दुंआ इदिनो नै आउटफिट बाबा नोंनि आउटफिटखौ खिथिनो दा मिकि एन्ड फ्रेन्ड्स थांसै ना थांसै थ' थांसै जा थांसै मा बेहा दासो आरो दासो लुबैलायदों जानोसै माखौ लानो लुबैलाय नांला जाबाय मा नांगौ मा जोङो फार्स्ट क्राइ थांनायमोन बेयाव लानोनो बावगारलायबाय भिडिअखौनो दायो नै जों नेक्स्ट सेकेन्ड बिशालाव थांबाय आरो Baba, Aram udah. Ini beram naik. Apa ini? Kau harus sabain namanya dong. फिसालानो विन्टारनि शपिं खालामना थांनायमोन फार्स्टआव थांग्रोबाय गैया माने पसन जायिफोरा साइज थायो पसन जानाया साइज मोना ओमफ्राय नेक्स्ट जों बिशाल थांबाय बिशालावबो सेम गैया आरो ट्रेन्ड्सआव थांबाय उनाव ट्रेन्ड्सआवबो गैया गैसिनस्राय आरो ट्रेन्ड्सआव ना ओमफ्राय ओरैनो जाहा था मोननै लाना हायनो गोनां जाबाय आरो उपाय गैया ओरैनो गिदिं हायबाय जों मा बिला नै आरो बिहा बेखौसो जि गाहाम मोनदों दादा बियो दादा माखौ नांगौनो ट्रेन्ड्स हायलायबाय कालेक्सन बिथोर गैया हाजिर जायासै Dolotannya. Coba, masa dong? Kek jadul. Kek jadul. Ini favorite restaurant dia. Udalguri town orang. Bapak nih, sini. Mana ini? Bapak meong apa kan ini? Ini kitchen garden kan ini bah. Lihat apa? Kitchen garden. Pantau kan dah. Oh iya mah padem kan? Mah bile mah tak kau nami orang tak bile. Bibari gufu banget mata. Ma. Mungkin kau ile dah dong mahai dah. Pantau pantau. Yo pantau dah. Oke, maba. Garo. Zukam. Boroni rawo zukam. Oke, ni cime gongper. Pantau bagan kasih ni lava organik kopi dengan pias. Ayo cing maba pantau ni puli monai dong apa ya? Dhania cing belai. Halo. Mama ada roi cing girgai kirki pangsi do le. Abi ya girgai kirki pangsi do. Nih. Girgai kirki pangsi. Kul kemana dikai ni lah.